जे जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय जे मार्टियार्स डि जाब्रां जे फुटबल टुर्नामेन्ट बेयो सेसन 3 बयबो मिथिदों रायजो राजाफ्रा बियो थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनदोंमोन। दा दिनै बियो गाबोननि दिनाव 28 तारिख अक्ट'बरावहाय बेयो जोबथा जायखौ जोङो फाइनाल ग्रेन्ड फिनाले प्रग्रामा मेहेरगोनाङै गाबोन जागोन। बेखायनो बे गाबोननि जि ग्रेन्ड फिनाले बे फिनालेयावहाय मोननै देरहानानै गेलेनो रेडि जानानै थानाय मोननै हानजाया जाहैबाय मोनसेया जाहैबाय हान्टार्स FC खायलाबारि आरो मोनसेया जाहैबाय MRLD FC बड'लेण्ड। बे मोननैबो स्ट्रं हानजाया मोननैबो बहुत स्ट्रं। बेखायनो मानसिफ्रा रायजोफ्रा खुब नायनो मोजां मोनगोन। बेखायनो बे मोननैबो गेलेनायनि जुजिलायनाय गेलेनायखौ जों गाबोननि दिनाव नुनो मोनगोन। दा बेजों लोगोसेनो जों माखासे हाबाफारिफोर आरोबाव जों दोनदों। जोंनि बे गाबोननि ग्रेन्ड फिनाले प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय जोङो सासे देंखोगिरि सासे बिनानावखौ जों लिंहरदों। बे देंखोगिरि बिनानावानो जाहैबाय फुंबिलि बसुमतारी, दा ट्रेन्डिं जि सोलिबाय थानाय सासे रोजाबगिरि। जा बे बिनानावजों लोगोसे माखासे मोसाखावरिफोर फैफागोन आरो बे बिनानावा मिलौदो देंखोजों जोंनि फुटबल नायनो फैनाय जोलुर नायनो फैनाय जोंनि रायजो राजाफोरखौहाय गोजोनग्लायहोगोन होननानै आं मिजिंथिदों। लोगोसे बेजों लोगोसे जोंनि खाथि खालानि जोंनि मोसाखावरिफोरबो जोंजों थागोन आरो रोजाबग्राबो थागोन। बेजोंनो जों गाबोननि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामगोन। आरो बेल' नङा, गाबोननि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोङो माननि आलासि गाहाय आलासि जोङो बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। जा गाबोननि दिनाव जों नुनो मोनगोन जोंनि आलासि बिथांमोनाबो जोंजों सफैगोन आरो हाबाफारिखौ जाफुंहोगोन। बेजों लोगोसे मार्टियार्स डि जाब्रांनि जि न'खरनि मेम्बार्सफ्राबो जोंजों बाहागो लाफैगोन। जों मिजिंथिदों गाबोननि दिनावहाय मार्टियार्स डि जाब्रांनि न'खरनि मानसिफ्राबो जोंजों फैनानै बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे लकेल डिगनिटारिसफोर मानगोनांफोर आरो गभर्नमेन्ट एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय ADC सार आरो BDO सार बिथांमोनाबो जोंजों फैगोन बाहागो लाफैगोन गाबोननि दिनाव। आरो बेजों लोगोसे गभर्नमेन्ट रिप्रेजेन्टेटिभनि जायफ्रा दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो जोंजों फैनानै बाहागो लाफैगोन। आरो लोगोसे XMDB इउनाइटेड फरामनिफ्रायबो बिथांमोनाबो जोंजों बाहागो लाफैगोन गाबोननि दिनाव। आं बिनिखायनो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि एडभाइजार हिसाबै आंजों लोगोसे दङ आरो अन्थाइबारि माया क्लाबनि सासे एडभाइजार। बेजों लोगोसे जोङो फुटबल साब कमिटिनि जानानै बयबो खाथियाव थानाय गोजानाव थानाय जोलुर बादायलायनाय नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाफोरखौ आङो हांख्रायनायजों लोगोसे खावलायबाय गाबोननि दिनाव जेन बयबो बे मोनसे बाहागो बे मोनसे खाबुखौ लायो आरो ज' लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोलुर नायफैनानै हाबाफारिखौ प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामफैनो आङो क्लाबनि जानानै कमिटिनि जानानै आरो प्रग्रामनि जानानै बयखौबो आङो हांख्रायबाय लोगोसे बयखौबो बरायबाय आरो बयखौबो हामबायहोनाय जासिबाय। गाबोननि जे जोबथा बादायलायनाय बे बेसेबांसो समनिफ्राय जागोन? बियो जोङो 2टानिफ्राय जों लादों। अपेनिं जों 2टानिफ्राय बेयाव माखासे कालसारेल हारिमु आयदाफोरबो थागोन। बेनिखायनो जों 2टानिफ्राय लागोन। जोङो नायनि जोङो बेसेबां टाइमाव जों किक आउटखौ जों होनो हायो। रायजो राजाफ्रा बेसेबांसो टाइमनिफ्राय बेहाय हाबनो हागोन? रायजो राजाफ्रा बाहाय जों 2टानिफ्राय हाबनो हागोन। 2टानि एसे सिगांनिफ्रायबो हाबनो हागोन। जायानो सिगां फैयो माने मोजां जायगाखौ मोनगोन।